सारखौ जों बरायग्रोबाय सारनि आबुं सिनायथिखौ होनो खावलायबाय। आंनि मुङा कालिदास ब्रह्म लखिमपुर गार्ल्स कलेजाव एसिस्टेन्ट प्रफेसार हिसाबै आं दा साख्रि मावगासिनो दङ डिपार्टमेन्ट अफ पलिटिकेल साइन्सआव HOD हिसाबै आं दा मावगासिनो दं। ओमफ्राय सार दिनै बर' थुनलाइ खुंगा 69थि जोबोद गोजोननाय मोनदों बे खाबुखौ लानो मोननानै आं गावखौनो गाव खाफाल गोनां होननानै सानो बेवहाय माबा मोनसे उसिला लानायनि फैनायनि खोथाया आगोलनिफ्रायनो दङमोन खिन्थु दिनै बे खाबुखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मेलनि गेजेरजों डिस्ट्रिक्टनि रायजो राजानो आङो सानदों माने बायदि खोथा बुंनांगौ दङ बेवहाय समाजाव मा रोखोम समाजखौ माने फोसाबलांनांगोन लाइमोनफोर जिहेतु गोबां दंसोगारो बिसोरखौ इयुनाव मा रोखोम लामा दिन्थिनाया मोजां जागोन बेनि सोमोन्दै आं बुंथिलांनो सानदों दिनैसो। माबाफोर बुंनो गोसो दंबावो नामा? बुंनो माने समाजखौ माने बयबो ज'यै जुदि फोसाबनो नाजायोब्ला समाजा सुबुं सानखोआ खमानो जाया बा बुरजायानो जाया माने मोनसे गेरेमसा महरै बोलोगोरा मोनसे हारि महरै थांनानै थानायाव माने बयनिबो लोगो लोब्बा नांगौ बयनिबो मदद नांगौ बेखौ आं सानो बेवहाय माने माखासे समनि उनाव नुनो हागौ थारमाने। बे साना 16 नभेम्बर साना बर' राव बर' थुनलाइ बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोनांथार जोबोरैनो बेसेन गोसा। बे बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों बर'आ दिनै बे समसिम बे बुब्लिसिम सफैनानै दं। मोनसे समाव बर' हारिया माबादिमोन दिनै बर' थुनलाइनि नाजानायाव बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव दिनै बुंनो थाङोब्ला आसामाव बयनिख्रुइबो मख'जाथाव जौगासारनाय ट्राइबेल हारि महरै दा जों गावखौनो गाव गायसननानै दोननो हादों। इयुनाव बेनिख्रुइ साबसिन हारि महरै दानायाव माने बर' थुनलाइ आफादा गोगोम बिहोमा होगोन होननानै आं सानो। साबायखर थाबाय सारनिसिम।